मोनसे गोजोनथाव खौरां गोबां बेरामजों भुगिनांना थानाय सुबुंफोरा आथिखालाव गुवाहाटीयावनो फाहामथाय लानो हासिगोन। आसाम आरो सा सानजानि गुबुन गुबुन जायगायाव थानाय बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा चेन्नाई, हैदराबाद, पाटना आरो भारतनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव थांनांगौ जायोमोन। बेफोरबादि सुबुंफोरनि थाखाय दा आसामनि गुवाहाटीयावनो मोननो हानाय जाबाय। आर्मी ट्रेन्सिट केम्प सादिलापुरनि साखाथियाव थानाय गुवाहाटीनि जालुकबारियाव थानाय PNR पलिक्लिनिकआ मिथिंगायारि एबा हार्बेल मेडिसिन आरो गाहाय रिहाबिलिटेसननि सायाव लानानै फाहामथाय होगासिनो दं। PNR पलिक्लिनिकआ सुबुंफोरनो मोजां मुलि आरो मोजां फाहामथाय होगासिनो दं। बे रिहाबिलिटेसन क्लिनिकआव पेरालाइसिस, स्ट्रक कमप्लिकेशन, सायाटिका, सिं सानाय, आखाइ आथिं सानाय आरो नार्भ सिस्टेमजों लोब्बा थानाय बेरामफोरनि फाहामथाय होनाय जायो। PNR पलिक्लिनिकआव हेल्थ कनसार्न आरो गुबुन गुबुन बेरामफोरनि फाहामथायनिबो राहा दं। सुबुंनि सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव जानाय गुबुन गुबुन जेंनाफोर जेरै डायबेटिस, हाइपारटेनसन आरो मेजेम जानाय बायदिफोरनिबो फाहामथाय खालामनो हायो। गुवाहाटीनि जालुकबारियाव थानाय PNR पलिक्लिनिकआ गासै सुबुंफोरनो बेफोरबादि बेरामाव गोग्लैनानै थानाय सुबिदाखौ खाथियावनो फाहामथाय होनायनि राहा लादों। जुदि नोंथाङा बेफोरबादि बेरामजों भुगिनांना दङब्ला थाबैनो PNR पलिक्लिनिकआव फाहामथायनि राहा लानो हागोन। आरोबाव PNR पलिक्लिनिकआव गथ'फोरनि रिहाबिलिटेसन जेरै गथ'फोरनि जौगानाय, आखु दानाय आरो खोमा खोनानाय एबा बुंनायनि जेंनाफोरनि फाहामथाय दं। खोनानाय आरो बुंनायनि फाहामथाय जेरै खोनानाय आनजाद खालामनाय, हियारिं एड आरो स्पिच थेरापिनि फाहामथाय होनाय जायो। नोंथांमोनाबो बेफोरबादि बेरामाव गोग्लैना दंब्ला PNR पलिक्लिनिकनि नैबे जानबुं नं 882338333516 आव खौरां लानो हागोन।